हेलो लोगोफोर आंनि आरबि सिख्ला इउटुब चेनेलाव नोंसोर गासिखौबो बरायबाय। दिनै आङो दैबो जानो नागिरदों, नोंसोरबो नायलांदो। गोखैखा जानो गोजान जानोसै नालाय गायखानांसिगोनथ' आरो माथो खालामबावनो। थांसै लेमनखौ जानोसै थाइसेयानो थोगोनदां हारसिं जानो। सोर जायो गोखैथार लेबु जाहैग्रोनोसै बिदिबा थांसै। अमा फिसा फिसा दं, बानलुबो दोनखानोसै आरो बानलुबो दोनखौसो जागोन नालाय जासै नै आरो बानलुबो दोनखाखांनानै जाहैनोसै। सोर जायो बानलुबो दोनखौसो जायो आङो, उदैयाव कमप्लेन होआना बारा, बेनि थाखायनो थांसै। खाखांबाय नै खाखांबाय, ओमफ्राय बानलुबो दोनखौ खाखांबाय नालाय जाहैनोसै। सामब्राम गुफुर, बानलु, संख्रि, लेबु लाबाय, ओमफ्राय हानोसै आरो जानोसै। मेगन हाबदों, जानाय नालाय मेगन हाबदों, थैखागोनसो मेगनावसो बिदि हाबो, गाबलायगोनसो नोंखौ। लेबु जानो नागिरनाया सिगां मेगनाव हाबजाग्रोबाय। सामब्राम गुफुर, बानलु, संख्रि एबार सिफ्लेखांबाय, हानोसै आरो गोखै जागोन दे। जानोसै गोखैथार।
हाजोबगोना हाजोबालै जानो देनजार गोखै संख्रि नांगौलाय ayo thèse ra này này thì জীবন যেন ওঠে सोर सोर जाखांनानै संख्रि सोलायो कमेन्ट खोन्थाहरदे जाखांनानै संख्रि सोलायो आंनो खोनो अखा हादोंमोन सान्दुं दुंबाय आरो फ्रि फ्रि हाबफिनबाय लामायाव ससे थांनासो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायखाय लाभ इउ उन्दुबाय जाबाबो जायाबाबो नायलांदो लोगोफोर एसे लेबु जानायखौनो दिन्थिबाय आङो एसे हारसिंनो मा मा जायो बाय बाय